खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआवथ' अरुणोदय स्किमनि जै 8,000 फैसाखौथ' मोननो हासिगोन बेथ' नंगौ बाथ्राया नाथायबा नोंथांमोना सोरबादिया मोननो हागोन आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै दङ दा नोंथांमोनालाय एप्लाइ खालामनो थाखाय दायो सुबिदाखौ मोननो हागोन ना हाला आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 चेकखौथ' नोंथांमोना मोननो हाखाजोब्बाय अबयसे नाथायबा 10,000 फैसाखौसो नोंथांमोना दिनैसिमबो मोननो हायाखै नालाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबफैयाखै दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेफोरबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनोसै नैबे अरुणोदय स्किमनि एप्लाइ खालामनायनि बागैनो आं खोन्थाहरनोसै बे एप्लाइ खालामनाया जोंहा जोबादै अरुणोदय स्किम जोंहा दाथ' 3.0 दा सोलिगासिनो दं नालाय दा बेनिखायनो नैबे अरुणोदय 3.0 एबा अरुणोदय 3.0नि जोंनि नैबे एप्लाइ खालामनाया इलेक्सननि उननिफ्राय आरोबाव जोंहा जाबावगोन बे बाथ्राखौ आं बुङाखै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोना दायो जेबो टेनसन लाना नाथायबा मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय नोंथांमोना 8,000 फैसाखौ मोननो हानाय नंला आरो जायफोर नोंथांमोना दायो गोदान एप्लाइ खालामनो सानदों माने गोदान माने जायफोर सिगाङाव मोनखायाखै अरुणोदय स्किमनि फैसा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों दा नोंथांमोना दाथ' एप्लाइ खालामनो हाला नालाय नोंथांमोना इलेक्सननि उनावसो एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे 8,000 फैसाखौथ' मोननो हानाय नंला अब्लाबो नोंथांमोना इलेक्सननि उनाव एप्लाइ खालामनानै गुबुनफोर बायदिनो मासै मास नोंथांमोनाबो 12,500 दाथ' फैसाखौ मोननो हायो नाथायबा इलेक्सननि उनाव बेथ' बारायखागोनखा 1,500 2,000 बेथ' जाहैखागोनखा दा बेनिखायनो नोंथांमोना बेबादि फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो थाखाय खाबुखौ मोननो हागोन इलेक्सननि उनाव जोंहा बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंखादों दा बेनिखायनो जेबो नोंथांमोना दायो टेनसन लानाङा जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै दायो फैसाखौ मोननो हायाबा नोंथांमोना एसेबां जिंगासिनांगौनि गोनांथि गैया 8,000खौ जेनेबा मोनासै आरो मा होनबावनो दा बेखौ नोंथांमोना जेबो टेनसन लानो नांला इलेक्सननि उनाव नोंथांमोना गोदानै मोजाङै एप्लाइ खालामनानै होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सेलेक्ट जानानै अरुणोदय स्किमनि जै नोंथांमोनाबो मालायफोरबायदि मासै मास फैसाखौ मोननो हायो दा बे जाहैबाय जोंहा गोदान एप्लाइनि बाथ्राया दा बिनिफ्राय फैदो नैबे अरुणोदय स्किमनि 8,000 फैसा सोनायनि बाथ्राया दा चिफ मिनिस्टार बिथाङाथ' बेखौ बुंदों फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव सोगोन होननानै नाथायबा एक्जेक्टलि डेटखौ होबाबो ओइदिनखालि फैसाखौ सोआबो जानो हागौ बे मोनसे गिदिर बाथ्रा जाहैबाय मानो होनोबा मैया जोंहा फेब्रुवारिनि 10 तारिखमोन मैया नैबे माबानि जायफोर ग्रेजुवेट पास जानानै थानाय दा बिथांमोननो माने 2,500 फैसाखौ मैया फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय हरगोन होननानै एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादोंमोन एसे सिगाङावनो नाथायबा बेखौ बिथाङा मावफुङासै फेब्रुवारिनि 10 तारिखखालि एबा मैया बिथांमोननो नैबे फ्रेशलि ग्रेजुवेट जानाय बिथांमोननो 2,500 फैसाखौ सोना हराखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों नोंथांमोना ओइदिनखालिनो जेनेबा फैबाय थानाय फेब्रुवारिनि 10 तारिखखालिनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 8,000 फैसाखौ बयबो मोनजोबनो हागोन बेखौबो नोंथांमोना एसेबां सानद्रायनो नाङा सोरनाबाथ' माने थाबथा थुबथायाथ' जाखागोन सोरनाबा माने जायफोर नैबे अरुणोदय स्किमनि दाख्लै बावै डिसेम्बरनि 12 तारिखआव जेब्ला 1,250 फैसाखौ मोनदोंमोन दा नोंथांमोना फैसा मोननायबाबो सोरबा मोनाबो जानो हागौ आरो ओरैबायदि बायदि प्रब्लेम जायो आरो जुदि मोनफ्लाङाबाथ' ओरैबायदि जारला जासिगोन माने इलेक्सननि समावथ' बेफोरबायदि खामानियाथ' जानाय नङा नालाय दा बेनिखायनो 8,000 फैसाखौ मोननो थाखायबो नोंथांमोना एसे उसुबिदा जागोन जायफोर नोंथांमोननिया फैसाया थाबथायोबा आरो थाबथानायाथ' सोरनाबा थाबथाखागोनखा मानो होनोबा दाख्लै बाव डिसेम्बरनि 12 तारिखआव जेब्ला अरुणोदय स्किमनि 1,250 फैसाखौ सोदोंमोन दा ओइदिनखालिबो गोबांनियानो फैसा हाबाखै नोंथांमोना गोबाङानो आंनिसिम बुंहरदों आंथ' सिगांनिफ्रायनो फैसा मोनबाय थानो हायोमोन बिनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनाय जायफोर नोंथांमोना फैसा थाइसे मोननाय दा नोंथांमोना बुंहरदों आरो फैसा थाइसेल' आंनियाव हाबफैबाय नाथायबा 1,250 फैसा हाबफैयासै होनना नोंथांमोना गोबाङानो बुंहरदों आरो दा बिनिखायनो नोंथांमोना एसे माबाबो खालामनांगोन एखे एसे माने खाफालबो थानांगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन 8,000 फैसा हाबफैबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा ओरैनोथ' गासिबो मोननांगौ जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव थाइसे फैसा हाबफैबाय जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो 1,250 फैसा मोननो हाखाबाय थानाय दा नोंथांमोनाथ' मोनथारनांगौ नैबे 8,000 फैसाखौ दा बेनिखायनो समासो मिन्थिगोन सोर नोंथांमोना मोननो हायो सोर मोननो हाया बिनि बागै आं नोंथांमोननिसिम जेब्ला फैसाखौ सोना हरगोन जेब्ला फेब्रुवारिनि 20 तारिखआव सोयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा एक्सटेन्ड खालामनानै साननै सानथामनि उनाव सोयोबा दा बेखौ मा बुङो दा जिखियानो जाया माने
सोगोन आरो एसे सानसे साननै उनबाबो नोंथांमोना मोनखागोनखा नैबे 8,000 फैसाखौ दा बेनिखायनो बेहाय फैसा सोनायाव माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैयाबा दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम एसे उनाव मोजाङै खोन्थाहरगोन मा जाहोननि थाखाय नोंथांमोना मोनाखै बेफोरनि बागैबो आरो बेखिनियावनो नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरबाय थादों माने डाबल आं नोंथांमोननिसिम बुंगासिनो दं सिगांनि भिडिअफ्रावबो आं बुंबोगासिनो दङ नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामना लाथारनानै जुदि KYC होनांगौ होननानै नोंथांमोननि मबाइलाव SMS फैदोंबा नोंथांमोननि बेंकनिफ्राय फैदोंबा SMS-आ अब्ला KYC होनो थिनथारदोंबा नोंथांमोना KYC-खौ होनानै लाथार नङाबा नोंथांमोना 8,000 फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौ एसे ध्यान होबानो जाबाय नोंथांमोना एकाउन्टआ माबाफोर प्रब्लेम जानानै दङबा गोख्रैनो मोजां खालामना ला जाहाथे 8,000 फैसा हाबनायाव जेबो प्रब्लेम जाया दा बे जाहैबाय अरुणोदय स्किमनि फैसा सोनाया दा बिनिफ्राय फैदो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौथ' नोंथांमोना गासिबो मोनजोब्बाय सोरबा साफा सानै मोनाखै नोंथांमोननि ग्रुपआ सोरनाबा थालांदों आं बेखौ मिथिना मोनदों नाथायबा मा जाहोननि थाखाय जेनेबा ग्रुपआव गासिबो मोनजोब्बाय सोरबा सासे सानैल' थालांनानै मोनाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जायो जायफोर बिथांमोना मोननो हायासै जोबोद बिथांमोना दुखु मोनो जेनेबा ग्रुपनि मेम्बारफ्रा मोनजोब्बाय नाथायबा ग्रुपआव आं सासेल' मोनिया बेबादिया माने जाय मोनाखै नोंथांमोना एसेबाबो दुखु नाङो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनाखै नोंथांमोना बावैसोनो माने दाख्लै बावैसो राननाय समफ्रावनो नोंथांमोना डिसि माबाखौ डिपुटि कमिशनारखौ दाथ' डिस्ट्रिक्ट कमिशनारसो होननानै बुंनाय जायो दा बे डिसि बिथांखौ नोंथांमोना एप्रच खालामनांगौमोन दा बे डिसि अफिसाव नोंथांमोना थांनानै बुंहैनांगौमोन जोंनि ग्रुपनियाथ' मोनजोबदों आंलाय मानो मोनासै चेकखौ होनना नोंथांमोना थांनानै एसे कमप्लेन हैनांगौमोन रायलायहोनांगौमोन निस्सय नोंथांमोनाबो मोननो हागौमोन खोमा नैबे 10,000 फैसाखौ आंबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाया एसे लेट जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन अब्लाबो दाबो नोंथांमोननिसिम समा दङ नोंथांमोना जुदि 10,000 फैसानि चेकखौ मोननो हायाखैबा सोरबाफोर गासिबो नोङो क्राइटेरियाखौ मिट खालामजोबखायो जेनेबा नोंथां मोननांगौ अब्लाबो नोंथां मोननो हायाखैबा डिसि अफिसाव नोंथांमोना थांनानै मोजाङै सोंना लाहैबानो जाबाय मानि थाखाय फैसाखौ मोननो हायाखै बेफोरबायदि आंबो मोननांगौमोन बेबायदि नोंथांमोना बुंहैबानो जाबाय निस्सय मोनसे नङा मोनसे राहाखौ नोंथांमोना मोननो हागोन गोबाङानो डिसि अफिसाव एप्रच खालामनायखौबो आं मिथिना मोननाय जादों आरो चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो बुंखादों डिसि अफिसारखौ माने डिसि अफिसाव नोंथांमोना कन्टेक्ट लाहर होननानै दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना जायफोर चेक मोननो हायासै इलिजिबोल खामोन मोननांगौमोन नोंथांमोना मोनाखैबा डिसि अफिसाव नोंथांमोना एप्रच खालामबानो जाबाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय एबा डिसि अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय दा बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना दा बिनिफ्राय नोंथांमोना चेकखौथ' गासिबो मोनजोब्बाय गावबागावनि बेंकआवबो नोंथांमोना हैबाय चेकखौ नोंथांमोना डिप'जिट खालामहैबाय नाथायबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा 10,000 फैसा हाबफैयाखै दा बेयो मोनसे जोंहा गिदिर प्रब्लेम जानानै दङ गोबाङानो मोनबायबो माखासेया मोनाखै बेथ' नंगौ बाथ्राया नैबे गावलिया बेंकनानै बांसिन मोनाखै होननानै बेखौ बुंनो नांगोन स्टेट बेंक अफ इन्डियानाबो हाबबावबायसो बिनिफ्राय नैबे गावलिया बेंक आसाम ग्रामिन बिकास बेंकखौनो जोङो गावलिया बेंक होननानै ओरैनो बुंनाय जायो नालाय दा बे गावलिया बेंकनियानो बांसिन मानसिफ्रानो माने दाबो हाबाखै मास मोनसेनि बारलायलांबाय चेक मोननाया अब्लाबो माने 10,000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै आरो दा बेबादि जोंहा जानानै दं थासारिया दा बे मानि थाखाय जादों होननानै बुङोब्ला नोंथांमोननि बेंकनि मानसिफ्रा नोंथांमोननि बे चेकखौ सिफायनानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोना हराखै दा बेयो मोनसे गिदिर प्रब्लेम जानानै दङ दा बेंकनि सायावसो सोनारसिगोन जेनेबा गावलिया बेंक होननानै बुंबाबो बोरैबा जाद्रायगोन बबेबा ब्रान्चनिया मोजां खामानिबो मावनानै होदों जानो हागौ जेनेबा थाब सोना हरदोंबो जानो हागौ नाथायबा जोंथिंजायनि बेलायाव आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरदों आरो जोंनियाबो बेबादिनो जादों मास मोनसेनि बारलायलांबाय नाथायबा दिनैसिमबो 10,000 फैसा हाबफैयाखै नैबे गावलिया बेंकनिया स्टेट बेंक अफ इन्डिया बेलेग बेंकनिया मालाय हाबफैजोब्बाय नाथायबा गावलिया बेंकनिया हाबाखै दिनैसिमबो दा बे आरो बाथ्राया एसे गोबाव सम लाबावगोन बायदिखौ आं खोनानो मोननाय जादों जोंथिंबो सप्तानै बेबायदि लाबावगोनसोनो 10,000 फैसाया दा बेनिखायनो मास मोननै गाहाम जालायलांसिगोन चेकनि नैबे 10,000 फैसा बेंक एकाउन्टआव हाबफैनो थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोनाबो नेनो नांगोन बेबादि नङा नोङो जेनेबा चेकखौ हैखांनायनि उनाव फैसा आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैनाय नङा बेबादि नोंथांमोना साननो नाङा नोंथांनिनो फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबखागोनखा एसे समाबो लाखासिगोन नोंथांमोना नेनो नांसिगोन उफाय गैला गोबां मानसियाबो चेकखौ हैदों नालाय गोबां मानसियानो चेकखौ हैदों माने गोबाङानो चेकखौ मोनबाय नालाय गासिबो गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव हैबाय आरो जोंनियाथ' बांसिनानो नैबे गावलिया बेंकनिसो जायो दा बेनिखायनो बेहाय हैनायाव माने एसे ट्राफिक जाबाय बेनिखायनो नोंथांमोना एसेबाबो नेनांसिगोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 8,000 फैसाखौसो सोरबा फेब्रुवारिनि 20 तारिखहालागै मोनहैलायनो हासिगोन नाथायबा 10,000 फैसायासो हाबै बेबादि जाहैबावगोन आरो दा जेखायनो जामानो नोंथांमोना एसे धैर्य हमलायदो नोंथांमोननि बे 10,000 फैसाया बेंक एकाउन्टआव हाबफैखाथारगोनखा नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ खोथा गैया सोरबा थगायदों मादों बेबादि नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबफैखागोन टाइम लागोन बेनो आरो बाथ्राया दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो
बेयावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिनानै मोननो लुबैदोंबा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबनोबो शेयार खालामना हो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटफोरनि बागै मिथिनो हायो आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम खावलायबावनाय थाबावबाय नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो मा आपडेट ओंखारना फैदों बेफोरनि बागै नोंथांमोना मिथिना मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथार होननानै आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो नङाबा नोंथांमोना सोरबा माखौबा आन्दायनांगोनबो दा बेखौबो आं बुंहरखानाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों